आङो नैबे समाव रौता समस्तिनि इउपिपिएलनि सासे बिजाथि हिसाबै आङो खावलायनो लुबैगोन, रिक्वेस्ट खालामगोन गभर्नमेन्टखौ, जाहाथे नैबे जोंनि बिटिसिआ 27 एप्रिलाव बिथांमोननि टार्मसा जोबनो थांगासिनो दङ। बिनि उनाव आं इउपिपिएलनि जानानै रौता समस्तिनि सासे बिजाथि जानानै आं लुबैजागोन जे फैबाय थानाय समाव 27नि उनाव गभर्नरनि सासन जानांगौ जोंनि ओनसोलाव। मानोना जाय बिथांमोना दिनै गावसोरनि सासनखौ एक्सटेनसन खालामनो बिबाय थादों, बियो मोगथां महर मोननाय नङा। खारन दिनै जों मिथिगौ कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दङ, इलेक्सन नटिफिकेशना सोलिगासिनो दङ। बे बेलायाव बिथांमोना साफा साफा बिजाथि, आं जेरै सासे बिजाथि, बिथांमोनाबो सासे बिजाथि। बे बेलायाव आं लुबैदों जे 27नि उनाव जोंनि ओनसोलाव गभर्नरा सासन खालामनांगौ। आरो गभर्नर सासन खालामनायनि उनाव जों नुनो मोनगोन जे बिथांमोननि जेसेबांखिनि जाख्ल'दोंमोन, बिथांमोननि जेसेबांखिनि कारापसन जानाय, बेयो गासैबो मोगथां महर मोनगोन। बेखायनो बिथांमोना गिनानै दिनै एक्सटेनसन बिबाय थादों। जों आसाम गभर्नमेन्टखौ, भारत गभर्नमेन्टखौ आरो गभर्नरखौ खावलायदों आरो बिथांमोनखौ जों बुंदों जे नोंथाङा, गभर्नरा जोंनि बे बिटिसिखौ 27नि उनाव सालायनांगौ। आरो सालायखांनायनि उनाव नोंथांमोना रायजो राजाफोरा नुनो मोनगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव मोनसे कारापसन फ्रि मोनसे गभर्नमेन्ट जानो थांगासिनो दङ। जाय गभर्नमेन्टखौ जोङो इउपिपिएलआ सासन खालामगोन। आरो इलेक्सनाव जोङो फैबाय थानाय समाव बिटिआरनि इलेक्सनाव जोङो इउपिपिएलआ देरहानाया रोखा जाबाय। दा बेखायनो बिथांमोना गिनानै जोंनि इउपिपिएल सासनखौ बा इउपिपिएलआ जे गभर्नमेन्ट खालामगौ बेखौ बिथांमोना गिनानै दिनै बिथांमोना एक्सटेनसननि खोथा बिबाय थादों। बियो बिथांमोननि साननाया जाफुंनाय नङा। दिनै जों नुनो मोनदों जोंनि ओनसोलाव बयबो हारि माहारि बयबो दिनै लोब लोब फैदों। आरो बयबो दिनै परिबर्तननि सार्थआव रायजो राजाफोरा दिनै सोलायनाय मोनसे सरकार लुबैदों। आरो बे सोलायनाय सरकाराव जों बयखौबो बा जोंनि इउपिपिएलखौ दिनैनि नैबे समाव सरकार खालामनायखौ रायजो राजाफ्रा लुबैजादों। बेखायनो दिनैनि तारिखाव जों गभर्नरखौ नैबे जा मोनसे बुहुमनाङै मोनसे कर'ना भाइरासनि मोनसे गिख्रंथाव बेमार, बे बेमाराव जोङो बिनिफ्राय बारग'नो थाखाय इलेक्सनखौ जिहेथु इलेक्सन कमिसनारा फासयनानै होबाय, बे बेलायाव जोंनि नैबे बिटिसि खुंथायाबो जाहाथे दा बिटिसि खुंथायाबो जोबनो थांनायाव जाहाथे फैबाय थानाय समाव जे गभर्नरनि सासना जायो, जों बेखौ लुबैजादों। ल'आ बयनिबो थाखाय, बिथांमोननि नोजोराव बिथांमोना बुंदों जोंनि थाखाय, जोंनि नोजोराव जों बुंदों जे जोंबो जा रुल्स एन्ड रेगुलेसन बेखौ नायजोबनानै नुबाय। आरो बेखायनो दिनैनि नैबे मोनसे गिख्रंथाव जाथायाव, कर'ना भाइरासनि मोनसे गिख्रंथाव मोनसे जाथायाव जाहाथे इलेक्सन फाथिनाया एसे उसुबिदा जादों। बे बेलायाव जोङो लुबैदों गभर्नरा सासन खालामथों। गभर्नरा सासन खालामनायनि उनाव जों नुनो मोनगोन जे जोंनि ओनसोलाव मोजां मोनसे सासन बेबस्थाया फैगोन। बेखायनो बिथाङा जिखि बुङा मानो, बिथांमोना बिथांमोननि लुबैनायखौ दिनै बुंदों। बेहाय बुंनायनि बयहाबो अधिकार दङ, बुंनायनि बयबो मोन्थाय दङ। दा बेखायनो दिनै बिथांमोना बुंदों, खिन्थु बिथांमोननि बुंनाया मोगथां महर मोननाय नङा। दिनै गभर्नरा 27नि उनावनो जोंनि बिटिसिखौ सालायगोन, बियो रोखा जाबाय।